लिरबाय जोंनो देग्लायनि बे बाइबेल कनफारेन्सआव जे थांखि होजानाय दङ बे थांखि होजानाया जोंना गाहाम बोसोन एबा गस्पेल लुकासनि 5 बालाब 4 सिरि बेनिफ्राय जोंनो होजादों बे जाबाय जिसु ख्रीष्टनि सिमियनखौ बुंनाय बाथ्रा बे सिमियनखौ सिमनखौ बेबायदि बुंदों नोङो दै गोथौआव जावलां आरो नोंसोरो ना हमनो थाखाय नोंसोरनि जेफोरखौ सार्ट आरो बे बिषयखौनो लानानै दहाय फुङाव जोंनि मानगोनां आलासियाबो जोंनि मिशननि एक्सपेनसननि बाथ्रा इसोरनि रायजो किंडम अफ गड बेखौ जोङो फुवारनायनि बाथ्रा बेनि सायाव जों गोबां सोलोंनायखौ मोनबाय आरो बेजोंनो कन्टिनिउअस सोमोन्दो थानाय आङो मोननै मोनथामसो जोंनि समाजाव एबा जोंनि जिबनाव जों प्रेक्टिकल जिबन आङो जायखौ आंनि सारमनाव आं खुब थिय'लजिकेल बा गोजौ लेभेलनि सारमन बिदि होननानै आं माब्लाबाबो साना आरो आं बिदि थामथिमबो जाया जोङो खारन आं मोनथिगौ जों गामियाव रायजो जाग्रा एसे कमन आरो जों एकदम जेनेरेल कमन मानसिथार बेनिखायनो कमन भाषायै बा कमन जोंनि जे फिचार्सफोर दं जोंनि जिबनाव आखुफोर दं जोंनि समाजाव बेफोरखौनो लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंनो थामथिम जाबाय इसोरा बे बुंगोननि सायाव जोंनो हेफाजाब होथोंसै प्रार्थना खालामनि धन्यबाद होयो प्रभु नोंनि गोथार जोङो मैयानिफ्राय बा आं फार्स्ट बुंदोंमोन जे इसोरा जों मानसिखौ सोरजिनानै नागाराखै जाजेननायनिफ्रायनो आदम हवानि समनिफ्रायनो बियो गाबज्रिबायोमोन गावनो बिनि उनाव बियो नाबिफोरनि दारै मानसिफोरखौ नागिरदों राजाफोरनि दारै बेंदों न्यायगिरिफोरनि दारै बेंदों प्रफेट्सफोरनि दारै बियो बेंदों जोबनायाव जिसु ख्रीष्टआ गावनो फैनानै बानजायफैदों आरो बिनि उनाव जिसु ख्रीष्टनि सोलोंग्राफोरनि दारै बियो गोथांनि बाथ्राखौ बेबायदि लिरनाय महरै जोंनो होलांदों जेन' जोङो दिनै बे गाहाम बाथ्रा जायखौ इसोरा आदम हवानिफ्राय होबोबाय नैबे लिरनायसिम बे गोथांनि बाइबेलसिम बेसिम जोंखौ बेंबोबाय आरो दिनैबो नैबे बाइबेलनि दारै जोंखौ बेङो बिनि थाखायनो जों बे बाइबेलखौ जोङो फरायनांगौ बेखौ बुंदों बेखौ जोङो मोनथिनांगौ आरो बेयाव फोरोंनाय बायदि जोङो जोंनि जीवन जापन खालामनांगौ आरो बे समावनो जोंनि फोथायनाय जीवनखौ लानानै जोङो बेबायदि बुंदों जे जों ख्रिस्टियानफोरनि फोथायनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय बे संसाराव जोङो थांनानै थानायाव जों बयनोबो शान्ति गोजोननाय बेखौथ' नांगौ बा जोंनो रुटि कपड़ा और मकान जोंनो बेखौ नांगौ किन्तु बिनिख्रुइ बारनानै जोंनो गोथां इसोरनि बाथ्राखौ नांगौ बेखौ बुंदों मानोना शास्त्रानो जोङो खोन्थायो मानसिया रुटिजोंल' थांनानै थानो हाया जोङो जोंनि थांनानै थानायाव जोंनो इसोरनि बाथ्राखौबो नांगौ आरो बे बाथ्राजोंसो जों ख्रिस्टियान जानायनि जे मेन उद्देश्य जोंहा दङ बे जाबाय जोङो इसोरजों लोगो लाहैफिननाय बे लोगो लाहैफिननायाव जोङो जायगा मोननांगौनि थाखाय बा जोङो जायगा मोनहैनांगौनि थाखाय जोंनो नैबे गोथांनि बाथ्राखौ नांगौ आङो गेजेराव बेखौबो बुंबावदों इसोरा जोंखौ मानसिखौ आङो बुंदोंमोन जे सानसेनिफ्राय सानबासिमाव इसोरा सोरजिदों किन्तु 6 दिनाव जों मानसिखौ बियो दादों गावनि महर मुस्रिजों जों दाजानायखाय जों गुबुन क्रिएशननिफ्राय जों एसे इउनिकसिन जोंहा रिजनिं पावारफ्रा दङ रेशनेलि जोङो बोथोरफोरखौ सिन्था खालामनो हायो जोंहा बेखिनि गियाना दङ बिनिखायनो जोंखौ श्रेष्ठसिनबो होननानै बुंदों आरो बिनि थाखायनो जोंखौ दाम होनानै इसोरा जिसु ख्रीष्टनि दारै जोंखौ बायख'दों एबा बासायदों मानसि जातिखौ ओमफ्राय बुंबावदों जे जों मानसिफ्रा जे ब्रिद एबा जे हांखौ जोङो लायो बे हाङा इसोरनिसो जोङो दा होथ'जादों इसोरा गावनि बै सोरगो रायजोआव गावजों लोगोसे बेखौ लांफानो इच्छा दङ नाथाय जोंनि आखायाव बे जिउआ दा दङ एबा जोङो गोथां महरै दङ दा जोङो जोंनि जिबनखौ
ओरैहाय आगदाजों दोनहैनो सोरगोआव दोनहैनो ना आखिथिं नोरखोआव दोनहैनो बे जोंनि आखायाव दङ खिन्थु आं बुंदों जोङो सोरगोआव थां लागै नोरखोआव थां जोंहा मोननैयावबो थैनाय गैया होनदों ओरैहाय सब समाय नोंहा हाथाय अरनाय गाबनाय सावख्रेम जानाया दङ ओरैहाय नोंहा आलो गोजोन इसोरजों नोंहा जायगा दङ The choice is yours दा चॉइसआ जोंनि दा बे चॉइसखौ लानानैनो बे संसाराव जोङो थांनानै थादों ओमफ्राय बे थांनानै थानायाव इसोरा जोंनो मोनसे बार्डेनखौ होबावदों जे बियो बुंदों जे आङो नोंसोरखौल' सोरजियाखै आङो सुबुं माहारिखौनो सोरजिदों हिउमेन बिंखौनो सोरजिदों बेनिखायनो जोंनो बिं हिउमेन जानानै जोंहा दायित्व होदों जे बि सोरजिजानाय मानसिफोरखौ गासैखौबो जों जेन' बै सोरगो रायजोआव लांफाजोबनो हायो इसोरनि सोरजिनाय आंनि कलिग बा आंनि बिहि आंनि न'खरनि जाथि खुरमा बा आंनि सुबुं हानजा लोगोफोर जेन' जों गासैजों बै जायगायाव जेन' जोङो थांनो हायो बेखौ इसोरा हास्थायदों आरो बिनि थाखाय जोंनो बे दायित्वखौ होदों बेनिखायनो बियो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बे संसाराव दङमोन अब्ला बियो जोंनि प्रफेशननिख्रुइ बांसिन सिमना जेब्ला गावनि प्रफेशनखौ नागारदों ना हमनायखौ अब्ला बियो बुंदों अब्लालाय आं नोंखौ मानसि हमग्रा खालामनोसै मानसि हमग्रा जोङो खालामनांगौ एबा मानसि हमग्रा इसोरा जोंखौ खालामबाय जों बयबो थोंजोङै जोंनि प्रफेशनखौ नागारनानै थोंजोङै जोङो मानसि हमग्राफोर जोङो जाजोबाखै एबा जाजोबनायबो नङा जाजोबनांगौबो नङा नाथाय नों जेराव दं बिनिफ्रायनो नोङो मानसि हमग्रानि थाखाय बा मानसि हमनांगौआव नोङो मोनसे पार्ट बा रलखौ नोङो नाजावनो हायो आरो जोंनि ख्रिस्टियान फोथायनाया बेनो जेसेदिन नोङो बे संसाराव जोरनानै थागोन एसे दिन नोङो नोंनियाव जे खाफालाव क्रुसनि हांखो दङ बेखौ दिन्थिलांनाय गुबुनखौ जोङो दिन्थिनाय गुबुननो जोङो मोनथिहोनाय इफेक्ट खोख्लैनाय आरो गुबुननि थाखाय जे नोङो सासे गोथां इसोरनि बिसा जों ख्रिस्टियान ओभार द सेन्चुरिस we are so comfortable saying that जोङो मोनसे मा होननानै बुङो कम्फर्टेबली जोङो मोनसे टर्मखौ जोंनि जिबनाव जों एप्लाइ खालामो जों गावखौ बिराद प्राउड फिल खालामो जोङो स्रांनि बिसाफोर गुबुनफ्रा खोमसि दानि दिनावथ' बे खोथाखौ दा बाहायथारखासै ओरैहायनि कन्टेक्सआव एसे बाहायजाबावो खोमा आं बिदि सानो आरो किन्तु बिनिफ्राय एसे 5-6 किल'मिटार गाहायाव थांब्ला आं फोथायो बे सेन्टेन्सखौ बाहायोब्ला नोंहा आरो आंहा दिगदार दंसै आरो दानि दिनाव सिगाङाव जानो हागौ बे दिगदार गैयामोन बिसोरो सन एन्ड डटार्स अफ डार्कनेस जोंलायनो माने लाइटनि बिसाफोर आरो ओमफ्राय बे बाथ्रायाव जों खुब इन्जय खालामबोयो आरो वी एन्जयड एक्चुअलि दैट बे स्टेटासखौ जों मोननायखाय जों इन्जय खालामो जों गावखौनो स' प्राउडलि फिल खालामो जों इसोरनि बिसाफोर एबा जों स्रांनि बिसाफोर नो डाउट जोङो स्रांनि बिसाफोर ओमफ्राय जों बेबायदि सारमनखौबो जोङो खोनाबोयो जोंनि गोबां समाव बा जोंनि माखासे बिब्लिकेल आन्डारस्टेन्डिंआ बेबायदिबो जायो सोरनिबा थाखाय खोमसिया स्रांखौ होखारनांगौ स्रांआ खोमसिखौ होखारनांगौ बे दायित्वखौ बुजियो जेब्ला खोमसि जागोन अब्ला स्रांआ खोमसिखौ होखारगोन स' सिम्पल किन्तु बेखौ जोङो एसे दस्रायै बुजिनांगौ जेराव स्रां दं बेयाव खोमसिया गैखाया किन्तु दायित्वआ जोंहा बेसो जायखौ नोङो स'कल दे आर द सन्स एन्ड डटार अफ डार्कनेस होननानै नोङो जायखौ बेबायदि मोनसे नेगेटिभ मा होननानै बुंगोन टर्म्स बाहायनानै गावखौ एसे गांग्रां खालामनाय ओमफ्राय बिसोरखौ एसे गाहायाव दोननाय बेबायदि जुदि नों आरो आंहा सानदोंब्ला जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया बेनो जे जों स्रांआ खोमसिखौ होखारनांगौ
अब्ला स्रांआसो मुभ जानांगोन खोमसिया नोंनाव फैयाबो जानो हागौ किन्तु जों गोबां समाव बेबायदिनो खोमसिखौ नेयो जेन' जों स्रांफ्रा खोमसिखौ होखारनो हानाय बायदि बेबायदि फोरोंजानायबो दङ जोंनि गोबां ख्रिस्टियान फोथायग्राफ्रा बेबायदि मोनसे एजाम्पसन खालामनानै थायो खोमसिया फैबा जों खोमसिखौ होखारगोन खोमसिया नोंनाव फैयाबो जानो हागौ बा खोमसिया नोंनि साखाथियाव दङ नोंनाव फैयाबो जानो हागौ किन्तु नों आरो आंनि दायित्वआ बा नों आरो आंहा जिसु ख्रिस्टखौ फोथायदोंब्ला नों बे खोमसिखौ होखारनांगौसो स्रांआसो थांनांगौ बाट वी आर सो कम्फर्टेबल रिलेक्स आरो जोङो बिराद कन्टेन्टमेन्ट आरो जोङो मानोना इसोर आंखौ सायख'बाय आंनि न'खरखौ सायख'बाय आंनि गिर्जाखौ सायख'बाय स' कम्फर्टेबल आरो जों किन्तु इसोरा नोंनि बे कम्फर्टेबलाव बियो मोजां मोना बा बियो कम्फर्टेबल नङा इनफेक्ट जोङो बेखौ बुङो ख्रिस्टियान लाइफआ जेनेबा जों कम्फर्टेबल लाइफ नङा वी आर मिन्स टु ससाइटियाव बा जोंनि समाजाव जोङो माबा मोनसेब्लाबो जोङो गोहोम खोख्लैनायनि जिबनसो जों ख्रिस्टियाननि जिबन जिसु ख्रिस्ट' हारसिङैनो सारा संसारखौ सारा जिअ'पलिटिकेल माबाखौ सोमावजोबनो हादोंबा जोङोथ' गिदिर हायाबो जानो हागौ इसेखौथ' जोङो हायो बे इसेखौनो जोंनिफ्राय हास्थायदों बेनिखायनो बेखौ गोथौयै सिन्था खालामनायनि सम फैबाय जोंहा आं फोथायो जों गामियाव रायजो जाग्राफोर जोङो सानो इसे एनै जोंनियाव आंखालफ्रा फैयोब्लानो इसे एनै जोंनियाव माबा मोनसे खहाफ्रा फैयोब्लानो बा इसे गिथावना परिबेसा जोंनियाव फैयोब्लानो बे परिबेसनिफ्राय जोङो खारनो बा बे परिबेसनिफ्राय जोङो इसे गोजानाव दोरोदनो थाखाय बा बेटार मोनसे साबसिनखौ नागिरनो थाखाय जोंनि बर' समाज बा बर' जातिफ्रा बिदियाव इसे गोरलैलाय आरोखि माने इसे थाबसिन बिदि राहा लामाखौ जों नागिरो आरो आं बे बाथ्राखौ नैबे सेन्सआव बुंनो हास्थायदों जोङो गावनि जायगाखौ नागारनानै गुबुन मोनसे जायगायाव थांनाय बेटार मोनसे एक्सपेक्टेशन जोङो खालामो माबा मोनसे साबसिन आसा खालामो जोंनि जिबनाव ओमफ्राय बियो जोंनि जिबननि मेन चेलेन्जेसनि नङा नाथाय गुबुन चेलेन्ज आं जेनेबा हादानफोरनि बाथ्राखौ बुंदों आरो बियो मोनसे ससियेल साइडजों नायनायनि बाथ्रा जानानै थाबाय जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय जों बिनि थाखायबो एसे मेगनाव गोनांबो जाबाय बेखौ बे प्लेटफर्म बुंजाया मोनथिया किन्तु जोंनि फोथायग्रा लोगोफोरनि गेजेराव बेबायदि जायोब्ला जोंहाबो दुखुआ जायो ना दा रिसेन्टलि जोंहा मोनसे बेबायदि परिबेस जोङो जादों जोंनि गिर्जानो सिफाय जानायखाय जों जोबोद दुखु मोनदों दुखुआ मोनखानांगोनबो किन्तु नों आंहा जेराव दं बेयावनो जुदि नों आंहा गोग्गोमै गसंथानानै थायोमोनब्ला हयथ' बैबायदि परिबेसा जानाय नङामोन बाइबेलावबो बेबायदि मोनसे परिबेस जादों रुथनि बिजाबखौ नायसाय जोङो रुथनि बिजाबाव फ्राय गोबां गाहाम बाथ्राखौ जोङो फरायो जे रुथ आरो नावमिनि बाथ्राखौल' जोङो फरायो किन्तु भेरि बिगिनिं एक अध्यायनि एक पदनिफ्राय जुदि 5 सिमाव फरायोब्ला बे पिक्चारा जोंनिफ्राय फैयो दे बेयाव बेबायदि लिरनाय दङ हादराव ओंखाम आंखाल जानाय समाव इजराइलफ्रा न्यायगिरिफोरजों शासन खालामजादोंमोन आरो सासे मानसिया जुदा हादरनि बेथलेहेम नोगोरनिफ्राय गावनि बिहि आरो बिसाज्ला सानैखौ लानानै मोआब हादराव खामिनो थांदों बे मानसिनि नामा इलिमेलेकमोन आरो ओमफ्राय बिहा फिसाज्ला सानै दङमोन मेहलन आरो किलियन होननाय जों बेखौ बारा फराया खोमा रुथनि बिजाबाव बेयाव बुजिनो गोनां बाथ्राया बे मानसिया जुदा हादरनि बेथलेहेमनिमोन बेथलेहेम जेरुसालेम आङो बेखौ बेबायदि इन्टारप्रेट खालामनो नागिरदों बे आंनि पार्सनेल पियर आंनि इन्टारप्रेटार जों गोदान रदाय फोथायग्रा मानसिफोर बा गोदान रदायनि बायदि जोङो सोलिग्रा मानसिफोर जिसु ख्रिस्ट'आ नोंजों लोगोसे दङ नोङो जेराव दं बेयावनो नोंखौ इसोरा दोनबाय
आंखाल जायोब्ला नोंहाल' आंखाल जाया, नोंनि हल एरियायानो जायो। बेवबो बेबायदिनो होननानै बुंदों, बे जुदा हादरावनो आंखाला जादों। जुदा हादराव बे एलिमेलेक न'खरसेल' खस्थ' मोनदों आं बेखौ साना। हल जुदा हादरावनो जानो हागौ इसोरनि फिसाफ्रा खस्थ' मोनदों। बे सासे मानसियाल' गावनि न'खरखौ लानानै मोआब हादराव थांबाय, जाय हादरखौ न्यायगिरिफोरनि समाव बे एखे जातियानो, बे एखे इजराइल जातियानो बिसोरजों दावहा नांबोबाय। कानान देशआव थांनायनि सिगां कानान देशआव थांनानैबो बे मोआबारिफोरजों दावहा नांबाय, बिसोरखौ फेजेनबाय, बिसोरो अलरेडि बुंबाय जे बियो मोजां नङा, जेन'बा सकल जेनेबा बिसोरो मोजां नङा, बेखौल' बुजिदो बिसोरो मोजां नङा। गोबां बाइबेलाव इजराइलफ्रा गुबुन गुबुन जातिफोरजों दावहा नांदों, जायफोरखौ इसोरा अलरेडि बिसोरखौ फेजेनबाय। दा बे न'खरसेया बे जेननाय जायगायाव, देरहानाय जायगानिफ्राय जेननाय जायगायाव थांबाय। बे एक्सपेक्टेशना निश्चय दंखायो। रिजाल्टआ मा जादों? बहुद गाज्रि जादों। एलिमेलेक बियो गावबो थैदों। 8 बोसोरनि रायजो जानायनि उनावनो बिनि फिसाज्ला सानैबो थैदों। दुखुनांथाव। दिनै जों जेराव दं, जोंनि गोबां फिसाफोर गुबुनफ्राव थांनानै जों बेबायदि आइखां बायखां आलाय सिलाय जायो। आङो बिदि जादों बेखौ बुङा, किन्तु बिनिफ्राय माबा मोनसे जोंनाव साननाया फैनो गोनांसै आरो दिनै माबा मोनसे मेडिकेल फेसिलिटिस जोङो मोना, माबा मोनसे इडुकेसनेल इन्स्टिटिउशन्स बेफोर जायगायाव गैया जायो, बा बेफोरबायदिखौ एफर्ड खालामनो हायै जाहैयो। ओमफ्राय बेबायदियाव थांनानै रायजो जानानै नोङो गुबुन मोनसे कमप्लिटलि गुबुन चेलेन्जेसफोरजों नोङो मोगा मोगि जाहैयो आरो बिदिजों आंनि बुंनाया बेनो जे नोङो फावसायोसो आरो जे दावखोनाया नोंहा दंखायोमोन बिनिफ्राय नोङो फावसायनायसो जाहैयो आरो जों उन जायो आरो बिनिखायनो बे बाथ्राखौ जों एसे बिदि एंगेलजों सिन्था खालामनो गोनां जोंहा दङ होननानै आं सानो आरो जोंनि बे खारलुं आखुथायाव आरो सकल जों बर'फोरनि बे खारलुं नेचाराव नैबे बिब्लिकेल इनसाइटखौ जों एसे सिन्था खालामसै। आरो मोनसे बाथ्रा गोदान रदायाव दंबावो, सासे मानसिया जेरुसालेमनिफ्राय जेरिख'सिम बियो थांदों। गुड सामारिटाननि बाथ्रा, जायहा हेफाजाब होदों जों बेखौ बुङो, बिनि बिसय जोङो गोबां गाहाम बाथ्रा बुङो। जेरुसालेमनिफ्राय जेरिख' थांदों, बेखौ आं बेबायदि इन्टारप्रेट खालामो, आंनि पार्सनेल जाहैलायबाय बियो। जेरुसालेम जायहा मोनसे इसोरनि जायगा, जेराव गोजोननाय दङ, जेराव इसोरनि बिसाफोर दङ, बे जायगानिफ्राय नोङो जेरिख' जायहा सिखावनि जायगा, बाइबेलाव माखासे जेरिख' अबसे मोजां पइन्टबो दङ बेवहाय, बादेन सिखाव दाखायतनि जायगाखा बियो। दानि बे मानसिखौ नोङो सिन्था खालाम, मा रिजननि थाखाय थांदों जों मिन्थिया, खिन्थु जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्रा सासे मानसिया जेरुसालेमनिफ्राय जेरिख'आव थांदों, एक्सपेक्टेडआ बेनोखामोन, बे बुजाखागोन ना। जुदानिफ्राय बियो मोआबाव थांदों, एक्सपेक्टेशना बेनोखामोन, बे आंखालखौ बियो सुफुंनो हाखानाय नङा। बे जेरुसालेमनिफ्राय जेरिख' थांदों, देट मिन्स बेबायदि बुंनांगोन नोङो मोजांनिफ्राय गाज्रि जादों, अब्ला नोंहा एक्सपेक्टेशना नोंनि जिबनाव बेनोखा जे नोङो सानसे समावब्लाबो बुजाखागोन। इसोरा बुवाब्लाबो नोंनि गाज्रि आखलानो नोंखौ बुखागोन, नोङो बोरैबा नङा बोरैबा सैनांखागोन। अब्ला नों गावखौ स' कम्फर्टेबलि आङो स्रांनि बिसा होननानै बुंनानै लानाया, नोङो बे जेरुसालेमनिफ्राय जेरिख'आव थाङोब्ला बे स्राङा नोंजों थांगोन, थाङाबो जानो हागौ, खस्थ'आ नोङो मोनगोन, मा रोखोमै मोनगोन आं मिन्थिया, खिन्थु बेबायदि बाथ्राया दिनै जोंनि लागै साननो गोनां जाबाय आरो जोंनि न'खर जिबनाव। मानोना जोङो गावखौनो स' कम्फर्टेबलि जों स्रांनि बिसाफोर होनै लानानै जोङो मा जालांखो बेखौ जोङो एसे गोथौयै सिन्था खालामफिननायनि सम जाबाय होननानै आं सानो आरो जोङो जेबायदि परिबेसाव फैबाय, जानो हागौ जोंनि गोबां फोथायग्रा लोगोफोरा गावनि न'खर जिबनाव गुड सर्सेसफोरखौ मोननायखाय जों जानो हागौ बे कम्फर्टेबल जिबनखौ जापन खालामनायखाय जोङो बै फार्स्ट इसोरनि अननायखौ जोङो जानो हागौ बावलांबाय आरो इसोरनि जे अननाय जोङो बेखौ बावलांबाय। बेनिखायनो गुबुन मोनसे गावनि साननायजों गुबुन अननायखौ मोननो हयथ' जानो हागौ लुबैबाय आरो
खाफाला मोजां जाय बेक्तिया जेरुसालेमनिफ्राय जेरिख'आव थांदों थामथि बेक्तिया बेखौ हेफाजाब होदों फार्स्ट सेकेन्डआथ' होखायाखिसै खाफाल दङ हस्पिटालाव बे ट्रिटमेन्टखौ मोनबाय एलिमेलेकनि न'खर खाफाल दङ बिनि हिन्जावा जेबो जायाखै प्लास बेहा बिहामजो सासे दंमोन रुथ बिबो बेखौ मोनबाय आरो मोजां बाथ्रा एन्ड अफ दा डे मोनसे गिदिर लसनि उनाव नोङो फिसा माबा मोनसे बेनिफिटखौ मोनहैयो आरो बाय दा टाइम नोंहा जानो हागौ मेजरिटियानो लस जाबाय आरोखि अब्ला जों बेखौ बुंनोसै आरोखि इट्स टु लेट जों बेबायदि परिबेसाव जोंनि जिबना सोलियाखैथ' साननो गोनांसै आरो मानोना जों सिन्था खालामनो गोनां जोंनि जिबनाव दा जोंनि बिराद आनसार्टेन होननाया जोंनि जिबनाव फैगासिनो दङ सानफ्रामबोनि जिबनाव जों आनसार्टेन बा नोङो दिनै गाबोन मा जागोन जोङो बेखौ मोनथियै बेबायदि जोंहा जिबना बा जोंनि लाइफआ जागासिनो दङ दा बेबायदि लाइफ जोंनि लाइफ माबाया जोंनि जिबना जुदि हथादै थुंगेनांगौ जायोब्ला जोंनियाव जे कुइसन फैगोन इसोरा जे जोंखौ सोंथारगोन बोरो नोंनि स्राङा आरो बे स्रांजों नोङो बेसेबां खोमसिखौ होखारखो अब्ला नोंनि आरो आंनि रेसपन्सआ मा जागोन नोंनि आरो आंनि रेसपन्सआ मा जागोन दुखुनांथावै जोङो इसोरनि सिगाङाव गसंनानै बे एन्सारखौ निस्सय जोङो मोनथारगोन आंनि खाथिनिफ्राय नों थां मानोना आं नोंखौ सिनाया बे रेसपन्सखौ मोननो थाखाय जों जानो हागौ गोबाङानो आनएक्सपेक्टेडलि माने आसाथ' खालामाखै किन्तु जोंनि बेबहार बा जोंनि स्रांखौ लानानै इनएक्टिभ जानायखाय जों बे रेसपन्सखौ नों आसा खालामाखैब्लाबो मोनथारगोन बेबायदि ख्रिस्टियान लाइफ जार्नि जोङो दिनै खालामदों आं बेखौ सानो आरो बेनिखायनो जोङो सिरि मोननायनि सम जाबाय जिहेतु जोङो जबाबन्दी जोङो एन्सारखौ होथारखानांगोनखाय मानो जोङो बे एन्सार होनायाव आंहा एसे प्लास पइन्ट जाथों होननानै जोङो गावनि स्रांखौ सोरबायाबो बे संसारावनो मोनथों गुबुनाबो बे स्रांखौ खोनाथों बेयाव जोङो मानो पार्टिसिपेट खालामनो गोसो जाया जाथारनांगोन आरो गोबाङानो बेबायदिबो सानो जे जोङो गस्पेल बा मिशननि हाबा मावनाया बियो मा होननानै बुङो बैसोरनि मानसिफोरनि सोल बा बैसोर मानसिफोरनि आत्मा बासायनायनिल' बाथ्रा होननानै सानो बेल' नङा दे बियो नोंनिबो बोरनि बाथ्रा आं मोनसे बाइबेलफोर फरायनो इच्छा जादों जाकबनि 5:19 आरो 20 बेयाव बेबायदि बुंदों आंनि बिदा फंबायफोर सोरबा नोंसोरनि गेजेराव सैथिनिफ्राय आन्दायब्ला आरो सोरबा बिखौ मन फाफिन होयोब्ला नोंसोरो मिथिदो बिनि लामानि आन्दायनायनिफ्राय पापीखौ मन फाफिन होग्राया बिनि जिउखौ थैनायनिफ्राय बोखांगोन आरो पापफोरनि गोबां जानायखौ खोबगोन होननानै इंलिसाव फरायब्ला एसे मोजांसिन मोनगोन बेवहाय ओरैबायदिल' जोङो आं बेखौ बुजिबाय दा आं इंलिसखौ मादोंमोन एक्चुअली बेयाव बेबायदि बुंदों सोरबा आन्दायनाय मानसि खोमसिनि मानसिखौ जुदि नों बेनो गस्पेल होनानै बा जिसु ख्रिस्टनियाव बियो फैफिनोब्ला बिनि आत्मायाथ' बासायजागोन बे राइट बिनि आत्माया बासायजागोन दानिया नों नैबाहाय नों होननाया गैया दै जोबनायाव नोंनि गोबां पापफ्रा कभार खालामजागोन माने नों आरो आं जों पाप मावो सानफ्रामबोनि जिबनाव जों फिसा गिदिर गोबां जोंनि साननाय मावनायफोरजों जोङो पापखौ मावफ्राङो आंनि बुंनाया नोंनि पार्टिसिपेशनजों बा मिशन वार्कआव नोंनि आखाइ फोलावनायजों नोंनि फंनैसो बुंनायजों बा नोंनि प्रेजेन्ट जानायजों बै मानसिनि जिबनाथ' बासायजाखागोनखा नाथाय बेजों लोगोसे नोंनि पापफ्राबो एबा नोंबो बासायजानायनि एबा नोंनि पापफ्राबो कभार खालामजागोन
बेयाव बुंदों नोंनि पापफोरनि गोबां जानायखौ खोबगोन होननानै बे नोंनि जायफ्रा बे मिशनखौ सापर्ट खालामो बा बे मिशनआव एंगेज जायो बेनिखायनो आं बुंदों इट्स नट अनलि सेभिं देयार लाइफ बियो बिसोरनि जिबनखौल' बासायनाय नङा नाथाय नोंनि जिबनखौबो बियो बासायनाय जों गावखौनो स कम्फर्टेबली वी आर द सन्स एन्ड डटार्स अफ द लाइट होननानै बुंनानै लानोसै You never realized whether you are safe or not. नोङो गावखौ माब्लाबाबो रियलाइज जाया जे नोङो बासायजानाया नोंहा दंना गैया whether you are safe or not. गोबां बेबायदि जोंनि गेजेराव प्रिचार्सफोरबो दं एकदम सोंथाबथारोबो नों बासायजाबायना जायाखै up to some extent आं मोजांबो मोनो आरो जोंनि फोथायनायखौ सब बोलोग्रा खालामनानै होयो गावखौ रेट्रस्पेक्टिभलि जेनेबा जों गावखौ नायनो थाखाय बे बाथ्राफ्रा जोंखौ थुलुंगा होयो नों गाव बासायजादोंना बासायजायाखै दा नों बासायजानोब्ला बासायनांगोनबो होननाय बाथ्रा आरो बेयो बासायनांगोनबो जुदि नों बासायजानोब्ला जों गोबां मानसियानो बे समाव आं फोथायो टाइटानिकखौ सोर साबसेया मोनथियो टाइटानिक सिनेमाबो फैलायलायबाय टाइटानिकआ अबसे जों बयबो मोनथियो आं फोथायो आरो जेब्ला टाइटानिकआ गोदोदों बे टाइटानिक जाहाजा नो डाउट बेखौ बानायग्रा मानसियाथ' बिराद गोग्गाना बुंखादोंमोन दाबायदियाव इसोराबो बे जाहाजखौ गोदोहोनो हाया होननानै बुंफ्रांगारदों बियो नट इभेन गड केन सिं टाइटानिक होननानै बियो मिडियायाव मा होनो प्रेसआव बियो बुंलायलायदों आरो जाय बानायग्रा ओरैबायदि मजबुत बानायखादोंमोनबो खिन्थु इसोरनि नोजोराव बिनि बे बुंनाया एक्सेप्टेबल जायाखिसै इसोरखौ इनसाल्ट खालामनाय जाबाय इसोरखौ मक खालामनाय जाबाय इसोरखौ लाजि फोनांनाय जाबाय बियो भेरि फार्स्ट जेनेबा फार्स्ट ट्रिपआवनो गोदोबाय जों बेखौ बयबो मोनथिगौ गोदोदों जों बेखौ बयबो मोनथिबाय साननो गोनां बाथ्राया बे समाव बे जाहाजा जेब्ला गोदोयो एसे ब्राउज खालामनानै नाय जोङो नुगोन खाथि खाला माखासे जाहाजफोर दङमोन मोनथाम जाहाजखौ रेकर्डेड दङ आरो मोनसेनि नामाथ' दि सैमसन बाव बियो मोनथिदों बै लाइट होयो बिसोरो जेनेबा मा होनो सिगनाल होयो बेखौ नुदों ओमफ्राय बिसोरो नुदों जाहाजा गोदोनोसै मानसिफ्रा आइखां बायखां जादों लाइफ बोटआव थानायफोरखौ बिसोरो नुदों बिसोरो बेयाव थाङाखै मानोना बिसोरो गावसोरखौ मोनथियोमोन गावसोरबो लिगेल नङा बिसोर इलिगेलमोन आरो बे जाहाजा इलिगेलमोन आरो सिखाव जेनेबा बे इलिगेल जाहाजमोन आरोखि बेयाव थांबा जों सन्देर जागोनसो नङा होमबा मोनसे गिनाया जोंहा थायो बेयाव थांबा मोनदेरगोनसो जोंबो बिनिखायनो एरखेनायानो गाहामसिन नैबेबायदि मेन्टेलिटिखौ लानानै बिसोर बिनिफ्राय ब्लड थांनायसै वेरास बेनो बयनिफ्राय खाथिसिनमोन आरो मोनसे जाहाज दंबावोमोन बे केलिफर्नियान होननाय आरो बिसोरबो नुदों but then they were so reluctant बिसोरो बिराद रिलाक्टेन्ट मा जागोन ओमफ्राय आल्टिमेटलि बिसोरो जेबो एक्सन मावाखै बिसोरो मावाखै नुदों नाथाय सिरि थादों गोदोनायखौ नुदों बिसोरो बेबायदि नाथाय बिनिफ्राय मोनसे नाव दंबावोमोन जायखौ आरएमएस कार्पासिया होननानै बुंदों बिराद लेदै बिसोरो बे जाहाजखौ नुदों ओमफ्राय बियो रेस्किउ खालामदों गोबां मानसिखौ बियो रेस्किउ खालामदों बिनि केप्टेन जायनि नामा आर्थर हेनरी रस्ट्रन बियो सासे इसोरखौ गिग्रा मानसि बे केप्टेना गोदोग्रानि केप्टेनाथ' बुंखाबाय गोदोजाग्रानिया इसोराव फैबाबो बे आंनि जाहाजखौ सिफायनो हाखाया खिन्थु गुबुन मोनसे फिसा आरएमएस दङमोन बेबो गिदिरानोखा बियो नुबाय दुखु खालामबाय गोबां मानसिफोर 707 अन रेकर्ड दङ दे बेखौ बियो रेस्किउ खालामदों अबसे बाव लाइफ बोटजों जायफ्रा दं बिसोरबो इनक्लुडेड आरो सासे इसोरखौ गिग्रा
गावबो बासायजानो नांगौ गुबुनखौबो बासायजानो नांगौ बेखौ फोथायग्रा बे मानसिया बे टाइटानिकआव थानाय गोबां मानसिफोरखौ बासायदों। उनाव बेनि रिजाल्टखौ नायोब्ला बे जाहाज जाय जाहाजखौ जों RMS कारपाथिया होननानै मोनथियो बे जाहाजा वर्ल्ड वार I जार्मानिजों एटाक खालामजादों। जायफ्रा बै समाव टाइटानिकनि मानसिखौ बासायदों बे क्रिउ मेम्बार्सफोर बिसोरो बे जार्मानि वर्ल्ड वार I आव गोबां एटाक खालामजादोंबाबो बे जाहाज आरो बेयाव बासायग्रा क्रिउ मेम्बार्सफ्रा बिसोरो माइनरल' बिसोरो खस्थ' मोनदों। बिराद फिउ केजुवेलिटि बिसोरहा जादों आरो दे सारभाइभ। मालायखौ बा गुबुनखौ बासायनायनि थाखाय होननानै बुंदों आरो सोलोंनो गोनां बाथ्राया गुबुनखौ बासायनायनि थाखाय बिसोरो वर्ल्ड वार जादोंब्लाबो बे नावआव थानायनि बिसोरो बासायजादों। अबसे गुबुन बिनि गोबां बोसोरनि उनाव बे नावाबो मा होननानै बुङो आइसबार्गआवबो बेबो बिदिनो जाहैदों गोबाव बोसोरनि उनाव। खिन्थु बिनि क्रिउ मेम्बार्सफ्रा बुंनाय बायदि आरोना नों बासायजा अब्ला नोंनि न'खराबो बासायजागोन होननाय बायदि आरो बे नावनि सल'आ बासायदों बासायजादों। दा बे जिनिसखौ जोङो जोंनि ख्रिस्टियान फोथायग्राफोर जोङो बुजिनो नांसिगौ आरो बांसिनै जोङो बुजिनो नांगौ। नों आरो आं बासायजा अब्ला नोंनि न'खराबो बासायजागोन। बे जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्रा दै जोंनि बाइबेलाव बुंनाय बाथ्रा बियो। गोजाम रदायावबो बेखौनो बुंखादों जसुवायाबो बेखौनो बुंदों आं आरो आंनि न'खरा नोंसोरो जेखि जाया आं आरो आंनि न'खरा बे गोथां इसोरखौ नागारनाय नङा खुलुमथारगोन। जों बिनि बिथाइखौ नुदों। जेलाव जोङो पाउलनि बुंनाय बाथ्राखौ बे जेलारनि बाथ्राफोरखौ मिथिगौ। न'खरा बासायजादों। दिनै जों बासायजानो नांगौब्ला नोंबो बासायनो नांगोन एबा बासायग्राफोरखौ नोङो हेफाजाब होनांगोन। बेनिखायनो देग्लायनि बे मा होननानै बुंदों टीमाबो बिदिनो आरो जोङो बासायनो थाखाय जोङो एसे गोथौआव थांबावनांगौ। जोङो बे कम्फर्टेबल जिबनाव थाबाय थायालाबानो बे कम्फर्ट जननिफ्राय एसे ओंखारनानै एसे जोङो गावखौ लिप लानानै एसे जोङो दोनथ'नानै जोङो हेफाजाब होनायथिं जोङो गोसो होनो गोनांसिना जोंहा जाबाय। नङाब्ला मैया आं बुंदों we are so comfortable again with 8%, 10%. That will remain the same days to come also. फैगोन बोथोरावबो जों बेखिनियावनो थाबाय थागोन। बेखौनो जों कम्फर्टेबली एन्जय खालामगोन। दहाय बुंबाय जोङो बेखिनियाव जोङो सन्तुष्ट जानांगौ गैया होननानै बुंदों आरो बेखिनियाव जोंहा सन्तुष्ट जानांगौ गैया। मा जोङो 20नि थाखाय राजि जा 30नि थाखाय राजि जा 50नि थाखाय जोङो राजि जा बा बेबायदि मोनसे गिदिर भिजनफोरखौ जोङो खाथियाव लानानै बिनि थाखाय जोङो सांग्रां जानायनि बोथोरा जोंहा फैबाय आरो बियो जेब्ला जागोन जोंनि जिबनाव अब्ला जोङो बे गिदिर सोलायनायखौ जोङो जोंनि न'खर जिबननिफ्राय लानानै जोंनि समाजसिम जोंनि सकल बर' समाजसिम जोङो बे गेदेर सोलायनायखौ नुनो मोनगोन आरो स' बे नोजोरजों जोङो दा जोंनि जिबनखौ सिन्था खालामनो नांसिगौ। सोरबा सासे गाज्रि मानसिया थैयोब्ला खहा जायोब्ला जों दा बायदियाव ओरैबायदि मानसियानो गाज्रिमोन we take it so lightly जोङो बिराद कम्फर्टेबली बेखौ जाज खालामो आरोखि बिदिसो होननानै we prone to take it very lightly जों बिराद हालखायै लानो नागिरो। किन्तु मैयाबो मोनसे बाइबेल फरायदों इजिकेलनि 33:11 इसोरा मालाबाबो बेबायदि मानसिफोरनि थैनायाव खुसि जाया आरो बिनि थाखाय एकाउन्टेबिलिटिया जोंसो बिनि थैनायनि थाखाय हिसाब होनांगोन। जोंसो बेबायदि दुष्ट जानायनि थाखाय हिसाबखौ होनांगोन। अब्ला दायथ'आ जोंहा दंसिनो ना गैसिना? जों मोजाङासो जोङो साननांगौ थैबाय हामथारबायलै होननानै बे दुष्टहाय। किन्तु बे दुष्टनो नोङो फंसेसो बुंदोंना बुङाखै गिदिर बाथ्राया बेसो आरो बुङाखैब्ला बिनि थाखाय नों एकाउन्टेबिलिटिखौ नों होथारनांगोन आरो
दा बेनिखायनो बुंदों संसार मानिसिम आंनि गाहाम बाथ्राया थांनो नांगौ संसार मानिसिम इसोरनि बे बोसोना मोनथिहोजानो नांगौ गोसो सोलायनायनि बाथ्राया बे इसोरनि आखायावसो एक्सेप्ट खालामनाया बे इसोरनि आखायावसो किन्तु हैनाया जोंनि आखायाव आरो बिनि थाखायनो जोंखौ जिसु ख्रीष्टआ गावनि जोबथा बोसोन बेखौ जोंनो होलांबाय ओमफ्राय बिनि थाखाय बे गावनो दं होननानै जों गावनि प्रेजेन्सखौबो जोंनो होलांबाय स' बिनि थाखाय जोङो गोथौयै सिन्था खालामनि थाम थिम जानि मानोना जोंनो हिसाबखौ होनांगोन आरो गुबुन रावबो हिसाब होनांनाय नङा नङाब्ला जों सकल गावनो कम्फर्टेबल जिबनाव थाबाय थानो जों आसा खालामगोन बेबो जोंनि जिबनाव जाया दे आं मोनसे बाथ्राखौ बुंथारनो इच्छा जायो देग्लायनि ख्रिस्टमासाव एबा देग्लाय थांनाय ख्रिस्टमासाव जोङो बेबायदि मोनसे टेक्स्टखौ फरायनो मोन्दोंमोन लुथेरानफोरा जेनेबा बांसिनै देग्लाय बै एन्जेल्सनि बाथ्राखौ जों फरायदों आरो जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोनोम जाबाय सारा संसारा रावबो मोनथियाखै जिसु ख्रीष्टआ जोनोम जागोन बेखौ मोनथिगौ जोनोम जाबाय बेखौ रावबो मोनथियाखै इभेन गोनोखोफोर जाय बिसोरबो नायगिरदोंसो जोनोम जागोनखाय एडभान्स बिसोर मोनथिनानै नायगिरदोंसो किन्तु जेब्ला जोनोम जाबाय रावबो मोनथियाखै बयबो गाव गावबागाव जायगायाव दङ सान्थियै दङ सासेनिबो जिउआ सिरि मोनाखैमोन आरो जेनेबा किन्तु इसोरनि सासेल' आरफ'आ फैनानै लावखारफोरनो खोन्थाफैदों जे दिनैनि दिनाव नोंनि आरो गासै संसारनि थाखाय बे बाथ्राखौ गोसोआव ला आरो नोंनि थाखाय आरो गासै संसारनि थाखाय बासायग्राया बेथलेहेमाव सारिजाबाय एबा जिसु ख्रीष्टआ सारिजाबाय जै बे मोनसे सेन्टेन्सखौ बे आरफ'आ बुंदों सोरगोनि गोबां आरफ'फ्रानो बिजों लोगो लानानै बे मेथाइखौ रोजाबदों गोजौसिनथाराव इसोरा महिमा हायावबो रंजानाय गोजोननाय मानसिफोरहा बे रोजाबनायखौ आरफ'आ रोजाबदों आंनि बुंनो हास्थायनाय बाथ्राया जों बे बर'दिनखौ जानानै जोब्बाय बोसोर गोदानाव हाबबाय 31 थारिखनिफ्राय नायदो जों जुदि वाट्सएप बाहायोब्ला जोंनाव जेसेबां कन्टेक्टफोर दङ बेसेबां ग्रुपफोर दङ एबा जों जायफोर कन्टेक्टबो गैया गोबां बेबायदिनो मेसेजफ्रा जोंनाव इनफ्ल' जायो we are bombarded with so much of WhatsApp texts may this year bring you prosperity this and that ना जेनेबा गोबां बे बोसोरा नोंनो गोजोननाय होथों रंजानाय होथों मा होथों बयनिबो हास्थायनाया जोंनियाव दं आरो आंबो मेल्ला रिसिभ खालामदों खिन्थु आं रावखौबो उइस खालामाखैलाय देग्लाय आरो आं रावखौबो उइस खालामाखै आंनि जेसेबां कन्टेक्ट दं आंनावबो बिराद दं ओमफ्राय 1 थारिखआव मोनसे गिर्जायाव थांनो गोनांमोन आङो ओमफ्राय फुङाव बे गिर्जानिया 10थायावसो जायो होनबाय सार्भिसा ओमफ्राय आं फुङाव थांफ्रांदों लामा ससेयाव थाहैनानै बे वाट्सएपखौ नायबाय थादों आरो बाब सोर साबसिननिखौ रेसपन्स हरनो आन्दाधुन थेंक इउल' बिदि हरबाय थादों आं बयनोबो खारन बयबो मानसिफ्रा आंनो बिदिनो गाहाम उइसेसखौ हरबाय आरो मोजां बाथ्रा बियो गाज्रिबो नङा ओमफ्राय आं रिफ्लेक्ट खालामबाय थादों आरो गोबां मानसिफ्रानो आंखौ गोजोननाय जाथों आंनि जिबनाव रंजानाय जाथों होननानै हास्थायदों वेल आइ एप्रिशिएट दैट किन्तु आरफ'नि बाथ्राखौ गोसोखांहरबाय आं आरफ'आ बुंदों जिसु ख्रीष्टआ नोंनि थाखाय आरो बे संसाराव थानाय मानसिफोरनि थाखाय जोनोम लाबाय बेखौ बुंब्लासो इसोरा गोजौआव महिमा जादों ओमफ्राय हायाव रंजानाय जादों दा आं बिदि बुङाब्ला आंनि जिबनाव रंजानाय जागोन ना बिदि आरो आं सानबाय थादों आरो रिफ्लेक्ट खालामदों आरो दा बेनो आरो देग्लायनि टिमाबो बेखौनो सिन्था खालामनांगौआ नोङो जुदि फंसेबो नोंनि जिबनाव जे जिसुखौ नोङो स्रां होननानै नाजावबाय बे जिसुखौ जुदि नोङो खनसेबो सासेनोबो जुदि नोङो बुङाब्ला बे जिसुआ नोंनि आरो संसारनि बासायगिरि होननानै जुदि नोङो बुङाब्ला नोंनि जिबनाव गोजोननाय आरो रंजानाया फैगोन ना सान्थिया फैगोन ना आं बिराद सानबाय थादों आरो ओमफ्राय मेटार अफ फेक्ट दिनै बे संसाराव बे जिनिसानो बयनिफ्राय आंखालसिन जोंनाव धोन दौलतनिबो आंखाल गैयै जोङो जाबाय
न' बांनिबो जोंनाव आंखाल गैयै जाबाय रोटी कपड़ा और मकाननि आंखाल जोंहा गैलिया किन्तु आंखाल दङब्ला बे नोंनि आरो आंनि फंनैसो बुंनाय बा बुंहोनायनिसो आंखाल दंसै इसोरा जोंखौ so much blessing होबाय जोङो जोंनि जिबनखौ कम्फर्टेबली दोननो हाबाय जोंहा जानाय लोंनाय रोटी कपड़ा और मकान बे जाबाय किन्तु that's not enough थांनानै थानोब्ला जोंनो गोथांनि बाथ्राखौ नांगौ होनदों इसोरनि बाथ्राखौ नांगौ होननानै बुंदों नों बेखौ होबायना नङाब्ला बे WhatsAppनि मेसेजआ बोसोरै मोनबाय थागोन नोङो बोसोरै सोरबाया नोंखौ विश खालामबाय थागोन किन्तु जिबनाव नोंनाव गोजोननाय आरो रंजानाया जागोन I suspect बा I doubt जेनेबा बा नोंनि दारै गोजौआव महिमा जागोन कुइसन मार्क थाबाय आरो सिन्था खालामदो जों फोथायग्रा लोगोफोर नोंनि खनसे जिसु ख्रीष्टनि गाहाम बोसोन बुंनायाव नोङो बे जिसु ख्रीष्टनि स्रांखौ दिन्थिनायाव इसोरा जुदि नोंनि जिबनजों गोजौआव महिमा जाबायब्ला बे संसाराव जिसु ख्रीष्टआ जे गोजोननायखौ होनो होननानै बुंदों आङो संसारनि बायदि गोजोननायखौ नोंसिनो होआ आंनि गोजोननाय डिवाइन पिस जेनेबा बे शान्ति गोजोननाया नोंनि जिबनाव जागोन होननाया बियो जाफुंगोन आरो किन्तु दिनै दा एन्टायर वर्ल्ड इज लंगिं फर दैट पीस UNOआबो बेखौनो नागिरो दा संसारनि बेसेबांबा गिदिर मोनसे बियो अर्गानाइजेसन जाबाय बिसोरबो मोनाखै होनोनो हायाखै बिसोरबो गावसोरनो शान्तिखौ नागिरगासिनो दङ जोङो दहाय मोनसे मेथाइ खनदों इन्सपिरेसन टीमा आं एसे बोरैबा मोनदों आरो आंनि साननाया एसे उल्था जाबाय मोनदों आरो नागालेण्ड मिज'रामखौ नायहत आमेरिका इंलेन्डखौ नायहत बिसोरो जौगाबाय होनना बुंदों आं बिसोरखौ जौगाबाय होनलिया आं नागालेण्ड मिज'रामखौ बुङाखै बे मोननै कान्ट्रिखौ आं जौगाबाय होनलिया आरो आंनि पार्सनेल व्यक्तिनिसो बियो आं बिसोरखौ जौगाबाय होननानै आं एक्सेप्ट खालामनो हालिया दा बिसोरो इसोरनि गिबि अननायनिफ्राय गोग्लैबायसो होनगोन आरो मेनलि इंलेन्ड आरो आमेरिकायाव थाबावनो हागौ इंलेन्डखौ आं नाम्बार 1आव दोनसिगोन आरो आंनि पार्सनेलिबा थांफेराखैबो आं किन्तु आंनाव जे इनपुट नलेजफोर आंहा दङ बेफोरखौ लानानै आं जाजमेन्ट खालामदों आरो इसोरा क्षमा खालामथों आइबुलि हल इंलेन्ड बा ब्रिटिशफ्रानो बिदि मोनसे समाव बिसोरनावथ' सानानो हाबामोन दा बिसोरनाव सानाखिसै संसाराव जों बुङो दा इंलेन्डखौ ब्रिटिशफोरखौ जोङो बुङो बिसोरनि थाखाय सान हाबनाय गैया इंलेन्डआव माब्लाबाबो सान हाबा खारन इंलेन्डनि मानसिफ्रा सारा बुहुमावनो खामानि मावबाय थायो बा खामानि मावो बा सारा संसारखौनो बिसोर गाग्लोबदोंमोन नालाय बिसोरनाव जेरावबो ट्रान्जेक्सना 24 आवर जायो आरो 24/7 बे जायो दिनै गैला बिसोरो गोग्लैबाय बिसोरो गिर्जा न'फ्रा दिनै मस्क'आव कन्भार्ट जाबाय गिर्जा न'फ्रा दिनै बाहाइन्सफोर लाबाय गिर्जा न'फ्रा दिनै नाइट क्लाब जाबाय गिर्जा न'फ्रा दिनै रेस्टुरेन्टफोर जाबाय हटेलफोर जाबाय आन्दायबाय इसोरनि स्रांखौ मोननानै बिसोरो आं मैया बिसोरखौ बुंदों बे इउरप बा सकल बे वेस्टार्न वर्ल्डआ बिसोरो मोनसे बारबारिक टाइपनिसोमोन आरो बारबारियान टाइपनिसोमोन बिसोरो बिसोरनि पुराना हिस्टरिया किन्तु बे इसोरनि स्रां जिसु ख्रीष्टनि सेलाफोरनि उनाव जे स्रांखौ बिसोरो मोनदों ओरैबायदि बिसोरो जौगादों येस बिसोरो जौगादों दा दिनै बिसोरो ओरैबायदि कम्फर्टेबल जिबनाव सौहैनानै गावसोरखौनो बिसोरो वी आर द सन्स एन्ड डटार्स अफ द लाइट लभ होननानै थाबाय बा इसोरनि गाहाम बाथ्राखौ बिसोरो बै 15 सेन्चुरिसफ्राव गोबां बुंदोंमोन नंगौ बुंदोंमोन जायनि दारै बिसोरनि दारै हयथ' इसोरा गोजौआव महिमा जादोंमोन बिसोरनाव जौगानायाबो जादोंमोन डेभेलपमेन्टआबो जादोंमोन किन्तु दा बिसोरनिफ्राय बे जिनिसा गोमानो हमबाय दिनै मोनबावो नों बिसोरनिफ्राय सोरखौबा बिराद मुस्किल जों भारतनि थाखाय जों एसे गोग्गा खालामो बिसोरनि प्राइम मिनिस्टारा इन्डियान अरिजिन जालायबाय जों मोनसेखौ लानानै गोग्गा खालामो बाट फ्रम द क्रिस्टियान पार्सपेक्टिभ जों नायोब्ला आं एज ए सिटिजेन अफ दिस नेशन आंबो प्राउड फिल खालामो नो डाउट बाट सासे ख्रिस्ट'खौ फोथायग्रा जानानै आं बेखौ
बेवहायबा एसे थाबथालायबाय आरो आं बारा मोजां मोनाखिसैलाय आरो स' बेबायदि जालांबाय आमेरिकायाबो बिदिनो बेखौथ' आरो मा बुंबावनो गासै अल सर्ट अफ हेडनिज्म प्रेक्टिसफ्रा बेनिफ्राय दिनै फैगासिनो दङ जायफोरनि इनफ्लुयेन्सफ्रा जोंनि यां जेनेरेशन्सफोरनाव दङ आरो मोजां मोजां लग'फोर फैनायफ्रा जास्ट डु इट होननाय आरो जेनेबा माव कनसिकुवेन्सखौलाय माथो नांजादों नोंलाय बिदि ना कनसिकुवेन्स माने उननिखौ मा नांजादों नोंनि मोखाङाव फैदों डु इट बेबायदि मोनसे मन्त्र बा बेबायदि मोनसे लाइफस्टाइलजों बिसोरो दावगासिनो दङ दावखोगासिनो दङ जायनि थाखाय जाथावै जायखौ जोङो समाजाव एक्सेप्ट खालामनो हाया बेबायदि एक्टिभिटिसफोरखौ दिनै बिसोरो मावनानै समाजखौ गुबुंले जायखौ मोनसे सिभिलाइज्ड होननानै जोङो सानोमोन ना बेबायदिया दिनै बारबारियान आखल आखुजों एसे गेहेम लांगासिनो हैबुलिया हल आमेरिका इंलेन्डआ बिदि आं बेखौ बुङाखै किन्तु बे लामाजों थांनाया सानफा एफा सानफा मेजरिटि बारा जागासिनो दङ फ्रान्सआव 30% गैला ख्रिस्टियान होननानै बुंग्राफ्रा फ्रान्सआव नों जायखौ जोंनि गोबां लोगोफ्रा बुङो ओइ ख्रिस्टियान कान्ट्रि होननानै नट इभेन 30% बो गैलिया नन रिलिजियस माबाफ्रा बांसिन जागासिनो दं आरो माने बिसोर खुनु धोरोमावनो प्रफेस खालामा आरो माने खुनु धोरोमखौनो मानिया आरो जेनेबा धोरोम गैयै एथियिस्टबो नङा किन्तु धोरोम गैयै बा धोरोमाव एफिलिएटेड गैयै बेबायदि अनजिमाया बारानिफ्राय बारा सकल बे जायखौ जोङो डेभेलप मेथाइफ्राव बिसोरखौ नायहर होननानै बुंदों बिसोर बिदि जालांगासिनो दं बे मेथाइफ्रा माखासे खय एक बोसोर मिलायनो हागौ उनाव किन्तु मिलायनाय नङा बिदि थांबाय थायोबा बे ट्रेन्डआ बिदिनो थांबाय थायोबा जों बिसोरखौ नायहरनानै लाब गैलासो जागोन आरो बेबायदि साननो गोनां बाथ्रा नोङो जेब्लासिम बिसोरो जेब्लासिम गुबुननि थाखाय बोरनि हाबाखौ मावदोंमोन गावसोरबो बोर मोनदोंमोन बे बोरनि हाबाखौ बन्द खालामदों गावसोरबो नस्थ जादों जोंबो दिनै बिदिनो जानो नांगौ जोङो जे बोरनि हाबा नोंनि बासाय जानांगौनि थाखायनो नोंनि नखरनि थाखायनो नोङो बे हाबाखौ बा जिसु ख्रिस्टनि बे बोसोनखौ एक्सपान्ड खालामनाय एनलार्ज खालामनाय बासाय जायैफोरनो बासाय जाहोनायनि राहा लामाखौ होनाय बेयाव नों आरो आंहा जुरित्र जायाब्ला नोंहा मा केपासिटि दं बेखौ आलादा बाथ्रा बेजों नोङो जुरित्र जायाब्ला नोंनि मण्डलियाबो जौगाखाया दे जोंनि निजे जिबन जौगानायबो नङा जोंनि निजे मण्डलियाबो जौगाया जोङो स्टाक जायो आरो बेनिखायनो जोंनि गिर्जाखौ बुंदों गिर्जायाव फै होननायनिख्रुइ गिर्जानिफ्राय थां होननानै बुंनायासो बियो मर मिनिंफुल बेसो जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ मानिग्राया नोङो गिर्जायाव फैनानै सानफ्रामबो बै सासे गोनां गेदेर बुंनाय बायदि आङो फास्टिं थायो आङो टाइट होयो आङो सिखाव खावा बा आं गासिबो दस हुकुमखौ मानिजोबो वेल गुड खिन्थु बे नङा बे इनाफ नङा जिसु ख्रिस्टनियाव नोङो गसंनाया बेल' नङा बेल'आ नङा बेखौल' जिसु ख्रिस्टआ बियाखै नोंखौ बिनिफ्राय थांफिननायखौसो लुबैदों थांफिननानै मा खालामहैनांगौ जों बयबो मिथिगासिनो नङा होमबा बेनिखायनो बुंदों जोंनि गिर्जाफ्रा सेन्ट आउट गिर्जा जानांगौनो आरो ना थोनहरफिनग्रा गिर्जा जोङो फै नोंगौ जोङो फै बयबो फैनानै जोङो सोलोंनांगौ सोलोंबाय रोंबाय दानिया थांदो बा नोङो थोनहरदो सेन्ट आउट अब्लासो नोंबो नोंनि गिर्जायाबो जौगागोन सोरनिबा बासायजानायाबो जागोन दा जोङो सासेबो जुदि थोनहराब्ला सासेखौबो जोङो दासिमबो जुदि फै जोंनाव फै बेबायदि मोनसे परिबेसावनो जों थाबाय थायोब्ला जोंनि जौगानाया स्टागनेन्ट जागोन आरो जों दङ नाम्बार हिसाबै जों बावनो थागोन किन्तु बारायनांगौ आत्मा बासायजानायनि बाथ्राफ्रा जोंनियाव गैयै जागोन बेनिखायनो खुब जोङो सिन्था खालामनो गोनां बाथ्रासै नैबे 21st सेन्चुरियाव
बिसारनि दिनखौ लानानै जों गावखौ बिराद तैयारि खालामो नोङो मा हिसाब होगोन बै जायफ्रा नोंनि स्रांखौ मोनाखै बिसोरनि थैनानै थांनायनि थाखायबोथ' नोंनि हिसाब होनांगोन खालि नोंनि फेथफुलनेसनि थाखायल' नों हिसाब होनांगोन नामा बेल' नङा नों फोथायबाय बेखिनियाथ' मोजां बाथ्रा नोङो नाजावबाय मोजां बाथ्रा नोंनि फोथायनायनि थाखायथ' नोङो बेखिनिखौल' लानानै जे नों एन्सार होगोन बे नङा नोङो गुबुननि थाखायबो एन्सारखौ होथारनांगोन आरो नोङो मा मावदों बेनिखायनो फै जों जास्ट मोनसे नमिनेल बा बिदिनो फैग्रा गिर्जायाव थाग्रा कम्फर्टेबल जीबनखौ जेन' जोङो बे कम्फर्टेबल जीबनगावनो जोङो इन्जय खालामालाबानो बिनिफ्राय एसे स्टेप डाउन जोङो एसे नामायनानै बैसोरनि लागै जोङो सिन्था खालामो नोङो जे सारनो हायाखै आरो जेथ' बायनानै हरदो सोरबाया सारहैगोन ना बिदि जोङो बे स्ट्रेटेजिखौ जोंनि निजे जिबनाव जोंनि गिर्जानि जिबनाव जोङो नाजावनानै लानो मानोना इसोरा बुंदों फिलिपिनि जोङो मोनथिगौ 2:10-11 पदाव every knee shall bow down and every tongue should confess that Jesus is the Lord बेयाव बेबायदि बुंदों बिनि जुनैनो सोरगोआव पृथ्वीयाव दंनाय आरो पातालाव थानाय मानियानो एबा जों गासैबो हान्थु खरायनानै बिखौ मान होगोन आरो जिसु ख्रिस्टआनो फोरबो होननानै साफ्रोमबो सिमान लागोन साफ्रोमबो सिमान लाखानांगोन होननानै बुङो खिन्थु बिसोर मोनथियाबा लागोन नामा कुइसना बे आरो बिसोर मोनथियाबा बोरै लागोन सिमान लाहोथारनांगोन आरो थारमाने मोनथि होथारनांगोन अब्लासो दा बिसोरो सिमान लागोन सिमान लाहोनाया जोंनि कर्तब्य इसोरनि सिगाङाव नोंबो आंबो बिसोर गासैबो पातालाव थानायखौ सिन्थायनो होनखाबाय बिसोर गासैबो सिमान लाहैखानांगोन मोनथि होथारनांखागोन आरो जों बेनिखायनो जों गावनो मोनथिग्रोनि जों गावनो फोथायग्रा जाग्रोनि जों गावनो गोग्गोमै जिसु ख्रिस्टआ नोंनि आंनि पार्सनेल बासायगिरि आंनि न'खरनि बासायगिरि होननानै जों गोग्गोमै फोथायग्रोनि unless and until you are saved नों गावनो जेब्लासिम बासायजाया अब्लासिम नोङो गुबुनखौ बोरै बासायनो ना जों गावनो बासायजानि बे नमिनेल होननाय जिनिसा बिराद कन्ट्रोभार्सि आरो माबेबा समाव जों नमिनेलावनो थाबाय थादों बेखिनिया जोंनि लागै जथेस्थ नङा जोङो गोथौयै हाबनि गोथौयै जोङो नांथाबनि आंखालफ्रा फैगोन जोंनियाव खस्थ'फ्रा फैगोन जोंनियाव नासय जानाया जोंनियाव फैगोन जोङो गसंथाबनि नोंनि बे गसंथानायजोंनो नोङो इसोरनिफ्राय दयाखौ मोनगोन बोलोखौ मोनगोन नोङो जेब्ला बोलोखौ मोनगोन हेफाजाबखौ मोनगोन अब्ला नोंनिफ्राय जे आउटकाम जागोन बेजों नोंनि न'खर बा नोंनि एक्सटेन्डेड ससाइटि बियो गिदिर इम्पेक्ट खोख्लैगोन आरो बेनिखायनो इसोरा जों बयखौबो जायहा स्रांखौ मोनबाय बे स्रांखौ मोननायफ्रा बासायजाथों होननानै इसोरा गावनि फिसा जिसु ख्रिस्टखौनो जोंनो हरबाय बेनिखायनो जोङो फार्स्ट बे जिसु ख्रिस्टखौनो जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जोङो नाजावग्रोनो नांथारगौ दिनै गोबां जोंनि बेबायदि ख्रिस्टियान न'खराव जोङो बेबायदि मोनो जोंनि फिसाफ्रा बे स्टेटमेन्टखौ होनो हायै जाबाय आङो दहाय जे इउरपनि बाथ्राखौ बुंदोंमोन जायनि थाखाय जोङो गिर्जायाव खालि पेरेन्टसफोर बोराय बुरिखौल' नुयोनो बोराय बुरिफ्राल' गिर्जायाव थांसै सेंग्राफ्रा नैबे गैला आरो जे बुंनाय बे जिसु ख्रिस्टआल' आंनि बासायगिरि बे स्टेटमेन्टखौ होनो हानाय बिसोरहा गैलिया जायनि थाखाय बे डाउनफला बिसोरनियाव जागोन दा जों जेब्लासिम बे जिसु ख्रिस्टखौ जोंनि जिबनाव नाजावग्रोआ ग्रहण खालामग्रोआ जिसु ख्रिस्टनि थैजों नोङो जेब्लासिम माने बायख' जाग्रोआ अब्लासिम नों गावनो गोख्रोङैबो गसंथानो हाथारनाय नङा गोजाम रादायाव नोङो नाय इजराइलफोरनि जिबनाव गोबां आप एन्ड डाउन जादों बिसोरनि फोथायनाया माब्लाबा गोग्गोम फोथायदों माब्लाबा उनस्लदों बिसोरबो एकदम 19-20 जाबाय थादों खिन्थु मोनसे जिनिसखौ बिसोरो हल हार्टेडलि मानिजोबथारदों जोङो बेखौ मोनथिगौ जे
प्लेग मा होननानै बुङो जेब्ला बिसोरो मिसर देशनिफ्राय कानान देशआव थांनो थाखाय थामथिम जादों मसेनि लिडारशिपआव गोबां इसोरा नासयदों होमब्लाबो सोरबा फोथायदों सोरबा फोथायाखै किन्तु लास्टनि जे हुकुम होनाय दंमोन एन्जेल्सनि आरफनि बेखौ हले मानिजोबथारदों बे जाबाय नोंसोरो बयबो गाव गावनि न'आव मोनायाव बज जानांगौ ओमफ्राय गाव गावनि न'आव मार्क खालामनांगौ जों बयबो मिथिखायो मा मा मार्क खालामदों नोंनि न'आव साइन होनांगौ थैनि साइन होनांगौ जायफ्रा होआखै बिसोरथ' मा जादों जों मिथिदों बयनिबो फिसालाफ्रा थंजोबदों किन्तु इजराइलफोरनि सोरनिबा न'खरा थांदों आंहा मिथिया आरो बाइबेलाव आं मोनसनाखै आं आखायनो फोथायो आरो इजराइलफ्रा बे खोथाखौ मानिजोबथारदों आरो दस्राखौ मानिथारबाय बिसोर सोरबा सोरबा बिराद कुइसन खालामदों मसेनाव मसेखौ मास मोननै मोनथाम नुयियावनो मा खालामब्रोदों बिसोरो किन्तु बे खोथाखौ हले बिसोरो मानिथारदों फैयै फैयै फैनानै दिनैबो जोंनि बे गोदान रदायनि समाव नों आरो आं जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा साफ्रोमबो नों आरो आं बे जिसु ख्रीष्टनि थैखौ दिनैबो जुदि नोङो नोंनि पापखौ सुस्रानाय बा नोंनि गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनाय बा नोंखौ सेंटिफाइ खालामनाय बा बे जिसु ख्रीष्टनि बोहैहोनाय थैजों नोंहा बासायजानाय दं बेखौ जुदि नोङो स्वीकार खालामाब्ला सन्देह आंहा दङ नोङो बासायजाबाय गोजाम रदायाव बे थैजों बिसोरो बासायजादों गोदान रदायाव जिसुनि थैजोंल' नोंहा बासायजानाय दङ आरो जायफ्रा बेजों बासायजानायखौ मोनबाय बा बे थैखौ साखि होबाय जिसु ख्रीष्टनि थैनाय बिनि सिखांफिननायखौ नों आरो आंहा साखि होनो हानाय जाबायब्ला अब्लानिया नोङो गोदान क्रिएशन जाबाय अब्लानिया नोङो सासे गोदान इसोरनि बिसा नोङो जाबाय अब्लानिया नोङो डार्कनेसखौ एक्सपेल खालामनो थाखाय नोङो मोनसे लाइट जाबाय दा जों बेखिनियावनो थाबथानानै दङ जोङो स्वीकार खालामनो हाया बुंनो हाया गोहो गैया साहस गैया बेनिखायनो जोंनि नाम्बारफ्राबो बे स्टागनेन्टआव दङ किन्तु दा समा जोंहा फैबाय जे जों नों आरो आं जोङो बांसिनै दिनै खोमसिखौ एक्सपेल खालामनो जोङो नांसिगौ बेनि थाखाय नोंखौ आरो आंखौ इसोरा सायख'बाय टाइमआ जोंनि आखायाव दङ दा मानोना नोंनि बासायजानायजोंल' इसोरा खुसि जाया नोंनि न'खरनि मानसिफोर जायफ्रानो हां लादों बे हांआनो इसोरा बे हांखौ लुबैफिनो इसोरा गावनि बे हांखौ माब्लाबाबो ओरै आखिथिं बे खामजाबाय थानायाव बे मोजां मोनथारनाय नङा So who is gonna take this? सोर बिनि गिलिर बिबानखौ रुजुनो दहाय फुङाव जोङो बिनि लागै मोजां बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनो मोनबाय जोंनि आखायावनो दङ जोङो गाबज्रिनि जोङो बिनियाव गाबज्रिनि इसोरनियाव जोङो बे हास्थायनायखौ दोननि बे हामलायनायखौ दोननि Yes, I am saved when I want आंनि congregations बा आंनि फोथायग्रा लोगोफोर बा आंनि बायरायाव जेसेबां लोगोफोर बे गासैबो जेन' बासाय जायो बे गासैबो जेन' जिसु ख्रीष्टनि गोथांनि रावखौ बिसोरबो मोनो बेबायदि जोंनाव जेब्लासिम जयै हामलायनानै गाबज्रिनाय थानाय नङा अब्लासिम जोङो गोथौआवबो जावहैनायबो नङा नाखौबो जोङो मोननाय नङा बेनि थाखायनो देग्लायनि बे कनफारेन्सआ जोंनो बोलो होयो जे जों गोथौसिनाव जावलांनो थाखाय थामथिम जानो गोथौयै जोङो सिन्था खालामो जोंनि जिबनखौ जों दांनायनि जोंनि गिर्जा जिबनखौ जोङो दांनाय जोंनि ख्रिस्टियान फोथायनायखौ जोङो दांनाय आरो जोङो चेलेन्जखौ लानो जे इसोरा जोंनो जे कमान्डखौ होबाय बे कमान्डखौ नों आरो आं रुजुनलाङोब्ला इसोरा गोजौआव महिमा जागोन इसोरा गोजौआव महिमा जागोन आरो नोंनि फैथ जार्नियाव नोंहा गोजोननाय आरो रंजानाय जागोन जोङो बे गोजोननाय आरो रंजानायखौ दाना जों गुबुन मिन्सै जोङो जोबोद नागिरो किन्तु बे खामानिखौ मावसाय बे खामानियाव बाहागो लासाय ओमफ्राय नों गोजोननायखौ मोनो ना मोना इट्स अ प्रमिस फ्रम द लर्ड
इसोरानो प्रमिस खालामबाय होगोन होननानै आरो इसोरनि प्रमिसा माब्लाबाबो फेल जाया इसोरनि प्रमिसा माब्लाबाबो फेल जाया आंबो मैया मोनायाव एसे टेस्टिमनिखौ होदोंमोन आंबो एसे दाम गोजोननायखौ बिदिजों नागिरदोंमोन मोनदोंमोनबो गोबां जेखौ नागिरदों बेखौ मोनदोंमोन आरो जेनेबा एसे फाइनान्सियेल स्ट्रेंथनि बाथ्राखौ बुंदोंमोन मोनदोंमोनबो आरो गोजोननायखौ होनाखै आं बे ओरै स्ट्रेंथफोरखौ मोनदोंमोन आरो एसे खिन्थु ओरै फारसेथिं गोजोननाया एसे खंख्ला जादोंमोन आंनि जिबनाव बे ओरै नामायबाय बे ओरै जाबाय ओमफ्राय आं फोथायो आंनि जिबनजों इसोरा महिमा जाबाय आंहा गोजोननायखौ मोनबाय आङो जेखौ खंख्ला होननानै सानोमोन आङो जे मानसिफोरनि थाखाय साहस गैयामोन मानसिफोरा कुइसन खालामोब्ला आं जे जिनिसफोरखौ एसे बुंनो गोब्राबबो मोनोमोन बा एन्सार गैयै जायो बेफोरखौ बुंनो एसे साहस मोनबाय आङो समाजाव जेनेबा मोनसे स्टेटास गोनां बायदिखौ आं मोनबाय आरो अब्ला इसोर आंखौ मान होबाय बे आंनि फोथायनाय आरो नंगौ आं बिनि थाखाय इसोरखौ धन्यबादबो होयो I feel so proud इसोर आंखौ मान होबाय दा नोंनि आरो जों बयनिबो न'खरखौ इसोरा बेबायदिनो मान होनो गोसो दङ मान मोननोब्ला मान होनांगोन होननाय बाथ्रा दङ इसोरा नोंनि जिबनजों समाय होजाग्रोनांगोन नोंनि जिबनजों इसोरा गोजौ महिमा मोनग्रोथारनांगोन आरो बेखौ मोनगोन जेब्ला नों आरो आं आरफनि बे फंसे बुंनाय बाथ्राखौ साहस खालामनानै बुंनो होयोब्ला बुंहोनो होयोब्ला जों बयबो जोंनि बे मिशन हाबायाव बा बे बुंनाय हाबायाव प्रसार हाबायाव जोङो बोलो होदिनि इसोरा जोंखौ नेनानै दं गोबांनि आत्माया बासायजानो दं रेस्किउ द पेरिसिं होननानै बुंदों प्रभाबसनि 26:11 फरायलां बेयाव बै गोग्लैनायफोरखौ बोखांनाया जोंनि दायित्व बै सोरबा गोग्लैलांनायफोर बेखौ बोखांनाया जोंनि दायित्व एकाउन्टआ जोंसो होनांगोन आरो इसोरा जोंनो बयबो बोलोखौ होदों जों बयनोबो बोलोखौ होदों आरो होगासिनोबो दंखायो जोंनि गिर्जाफ्रा जौगानायनि बिथाया बेनो होगासिनो दङ होलांबाय थागोन मानोना गड नेभार फेल्स जोङो फेल जानो हागौ गोबां समाव जोंहा लिमिटेड रिसोर्सफोर जोंहा थानो हागौ किन्तु बिनि फेथफुलखौ नाय नों जुदि फेथफुल जायोब्ला बियो फेथफुल इनाफ हि इज फेथफुल इनाफ होननानै बुङो बियो जथेस्थ होननानै बुङो पाउल बुंनायखौ गोसोखां हिज ग्रेस इज साफिसियेन्ट फर मी बिनि दयाया आंनि थाखाय जथेस्थ I may go to shipwreck आंनि न'खरा सम बायफ्लेनायाव थांनो हागौ बा आंनि जिबो लाइफ जार्नियाव आंहा गोबां आनजादफोर खस्थ'फोरा फैनो हागौ नाथाय हिज ग्रेस इज इनाफ बिनि दयायानो जथेस्थ आंखौ बोखांफिननो थाखाय लुखांफिननो थाखाय आंनि लागै बे इसोरनि दयायानो जथेस्थ मैया जों मोनसे बाइबेल पथखौ फरायदोंमोन आइजायानि 40 अध्याय थाबायखागोन जोङो मा होननानै बुङो खारखानांगोन जोङो we all have to run we all have to struggle नाथाय जायया फोरबोनियाव हामलायनानै थागोन बिनो बे गोदान स्ट्रेंथखौ होगोन होननानै बुंदों he will renew and will fly like an eagle जोङो खुरुवा दाउनि समान बिरखोलांफिनगोन आरो दा बेनिखायनो जों दा स्टाक जानाय बायदि मोनदों yes नंगौ आंबो बुंगोन जों एसे चार्च मेनलि सकल एनएलसी चार्च जोङो स्टाक जानाय बायदि जोङो थाबथानानै दं दावखोनो हाया मोनदों जोंखौ सौथुगोनबो होननानै बुंखादों किन्तु खुन्थेंनाय नङा होनदों जोङो सौथुदों खुन्थेङाखै दा सिखांफिननायनि जोंहा सम सिगांथिं नायहरनायनि सम जों गोबां जिनिसजों एन्टेंगल जाबाय थायो बेफोरखौ गां बुस्रिनानै जोङो दावखोलांनायनि सम सोलायनायनि सम बेनिखायनो सब समय ईगल्सनि मोनसे उदाहरणखौ आं बुङो आरो बे ईगल दाउहा मोनसे प्रिन्सिपाल गावनि जिबनाव दङ जेब्ला बियो 30-40 बोसोर जाबाय अबसे बे ईगल्सनि लाइफ स्पाना बियो 70 बोसोर नङाब्ला 80 बोसोरसिम होननानै बुङो आरो जेब्ला 30 आरो 40 बोसोराव जाबाय बिनि गांफ्रा ओमफ्राय बिनि बै खुगा बिजौ बा बिनि आसिगुरफ्रा गुस्लायनायनि सम फैयो ओमफ्राय बे गुस्लायनाया इजिलि बेहा जाया गुस्लायनो नरम जालाङो गांखंफ्रा बै मा होनो आसिगुरफ्रा ओमफ्राय बे इजिलि गुगानोब्ला बेयो अबेबा दंफाङाव खुरख'बायनांगौ बुब्राबबायनांगौ ओमफ्राय सब पेइनफुल होननानै बुंदों आरो
गाव अलरेडि बोलोआनो गैखाला बोलो गैयैयाव आरो बे बुब्राब बावनांगौसो गावनि नैबे गुस्ति बेवहायबो बेखौबो बे एरख'नानै गारथारनांगौ बाय अन्थाइफ्राव ओरै खालामबायो मानोना बियो मिन्थिगौ जेब्लासिम बेखौ बियो बुस्रिनानै गारनाय नङा गोदाना रज'नाय नङा ओमफ्राय जुदि गोदानखौ रज'होनो हालाबा बिबावनो थैखाबायबो बिबावनो थैयो खिन्थु बे मिन्थिगौ he has to live another 30-40 years मानोना बे आधा बैसोआवनो जायो आरो दा जोंनि जिबनाव जों गोबाव बोसोर नायबाय जोङो गोबां जिनिसफोरजों एन्टांगेल जानानै थाबाय बबेबा जोंनि जिबनाव बेबायदि स्टागनेन्ट जाहोनायखाय जों दावखोनो हायै जानानै थानायखाय जोङो बबेबा जिनिसखौ बुस्रिनांगौबा बुस्रिखानांसिगोन आरो अब्लासो जों दावखोनो हासिगोन आरो अब्लासो जोंनियाव गोदान रिनिउवेलआ फैसिगोन अब्लासो जोङो गोदान मोनसे इसोरनिफ्राय बोलोखौ मोनसिगोन नङाबा you and me are so comfortable okay आंहा दङ बेयावनो जोङो कन्टेनमेन्ट जानानै थागोन आरो खिन्थु आं सानो जों बयनिबो लागै बिनिफ्राय ओंखारनायनि सम जाबाय जों बिनिफ्राय दावखोफिननांगौनि सम जाबाय दावखोफिनाब्ला जों बेयावनो एरनायथ' गैखाला बिनिफ्राय जों माइनास जागोन खिन्थु माइनासखौ इसोरा माब्लाबाबो मोजां मोना इसोरनियाव माइनासा गैया इसोरनियाव एरनायासो दङ बा इसोरनियाव जोङो जौगानायसो दङ मानोना इसोरा सब समाय दावखोग्रा इसोर सब समाय थांग्रा इसोर थाबायलांग्रा इसोर we all followers of his footstep जों बयबो दावखोनांगौ बेनिखायनो जोंनाव बबेबा जिनिसखौ जुदि जोंहा एरखुनांगौब्ला बे नोंनि बेबहारावबो जानो हागौ बे नोंनि बबेबा मा होननानै बुङो बबेबा रिजलिउसनाबो जानो हागौ बबेबा जोंनि प्रेक्टिस जानो हागौ बबेबा जोंनि कास्टम जानो हागौ जुदि बियो आंनि नेक्स्ट 30 लाइफखौ जुदि बेयावनो एन्टांगेल जाबाय थायोबा बे रिजलिउसन्सफोरखौ जोङो गोदान रिजलिउसन लानांगौनि जोंहा सम फैबाय आरो खुब गोथौयै सिन्था खालामनो गोनांसै आरो जोंनि ख्रिस्टियान जर्नियाव ओंखायनो आं सानो बे जोंहा समा फैबाय आरो इसोरा बेनि थाखाय जों बयखौबो थामथिम खालामखादों जों बास रिकगनाइजल' खालामनो गोनां जे इसोरा नोंखौ सायख'बाय आंखौ सायख'बाय दा आंखौ सायख'बायब्ला व्हाट इज नेक्स्ट आंखौ इसोरा सायख'बायब्ला आंहा मा मावनांगौ मावनाया बेनो आरफ बायदि बुंनो हानो नोंनि थाखाय सारा संसारनि थाखाय जिसु ख्रिस्टआ फैबाय नोंनि थाखाय सारा संसारनि थाखाय जिसु ख्रिस्टआ गावनि थैखौ बोहैहोबाय नोंनि थाखाय सारा संसारनि थाखाय बे जिसु ख्रिस्टआ सोरगोनि रायजोआव लांनो थामथिम जाबाय नोंनि थाखाय आरो सारा संसारनि थाखाय बे जिसु ख्रिस्टआ जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होनो थामथिम जाबाय स आर इउ रेडि फर दैट बे मोनसे स्टेटमेन्ट बा बे मोनसे मेसेजखौ नोंनि जिबनाव नों बोरै बाहायो नों थोंजोङै बुङाब्लाबो नों बोरै होगोन नैबे गासै एक्टिभिटिसफ्राव जोङो बाहागो लानि जेन' नोंनि आरो आंनि जिबनजों गोजौआव इसोरा महिमा जाथोंसै आरो जों बयबो जोंनि जिबनाव शान्तिखौ मोनथोंसै आङो बयखौबो इसोरनि बिसाफोर बे बाथ्राजोंनो थुलुंगा होनो हास्थायदों जे नोंगौ नों आरो आं जों इसोरनि गोबां बोरखौ मोनबाय रति कपरा मकान बे जोंनियाव जाबाय नाथाय बे जथेस्थ नङा we need the word of God मानसिनो थांनानै थानायाव इसोरनि बाथ्राखौ नांगौ मानसिनोसो दै नोंनोल' नङा मानसिनो होननानै बुंबा जों खाफालाव बिखायाव क्रुसनि हांखो गोनांफोरल' नङा गासै मानसिफोरनो नांगौ जेन' बे बाथ्राखौ जों सिरियासलि सिन्था खालामो आरो बिनि थाखाय गावखौ बोलो फोरायो आरो जेराव जों आगानसे बोलो फोराबाय इसोरा गाव आगाननै गावनि दयाखौ जोंनो होबाय देग्लायनि बे बोसोराव जोंनि जिबनजों जों इसोरखौ मान होनो सोलोंदिनि इसोरनि अनजाथाव लामायाव जोङो थाबायदिनि आरो जोंनि न'खराव जों बेजोंनो गोजोननायखौ लाबोदिनि आं हामबाय